तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु इउ लोगोफोर तो नोंथांमोनखौ गुड इभिनिं बयनिसिमबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर तो लोगोफोर आं दायो मानि भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर तो लोगोफोर आं दिनैनि बुंगोना बेनो जाहैबाय जे जोंनि बर' हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि बांगाल हौवा बेफोरबायदिजों गोसो होयो आरो गाव गावनि न'खरखौ मानो बेफोरबायदि सिलिंखार खालामनो नाजायो नंगौना नङा लोगोफोर तो लोगोफोर जोबोद दुखु मोनो आरोना जों माने साननोबा बेफोरखौ नुयोबा जों इउटुबफ्राव माबाफ्राव बेफोरबायदि निउसफ्राव बेफोरबायदि नुयोबा जों जोबोद दुखु मोनो आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारिया बेफोरबायदि बांगाल हौवाफोर मा हारसा हौवा बेफोरबायदिजों थाङोबा बेसेबां दुखुनांथाव नंगौना नङा आरो बेबो गथ' गथाय गोनां जे न'खर गोनां अन्थाव बाथाव न'खर गोनां आरो फिसायफ्रा एफा ख्रुब ख्रुब खामानि मावनानै जाहोयो नै बेफोरबायदियासो बेफोरबायदि जायो आरोना तो लोगोफोर आं बे भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होना होगोन लिंकखौ तो लोगोफोर जोबोद दुखु आरोना आरो बिथांमोनाबो बहुद बुजाबायबो आरोना गावसोरबो मानो होननानै बुङोबा बुजाखागोन नंगौना नङा रायजो राजाफोरनि रागा जोंनाय मानो बुजाया जानो बुजाखागोन अन्थाव बाथाव बुजागोन इसेबां आंहाथ' अननोसो ओंखारो बेफोरबायदिखौ मानो होननानै बुङोबा बुनायजोंबो मा जानो नङा नङा बुनायजों सोर साबैसेखौ माने फोसाबनो हागोन तो बेनो आरोना लोगोफोर मा होनबावनो ना बुजाखागोन जे रायजो राजाफ्रालाय दुखु नांनानै रागा जोंनानै बुखागोन ना आरो बेफोरबायदि गावनि अन्थाव बाथाव फिसाजोफोर फिसालाफोर थानायावनो बेफोरबायदि मावोबा बेफोरबायदि अननाय गैयै मानसिफोरखौ बुखागोनानो नंगौना नङा लोगोफोर तो बेनो आरोना जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर जोंनि बर' हिन्जावफ्रा मानो बेफोरबायदि बांगाल हौवा मा हौवा बेफोरबायदिजों अनेक खारगासिनो दं मागासिनो दं आरोना तो आंबो जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि भिडिअ नुयोबा स' जोंनि बर' हारिनि हिन्जावफ्रा एसेबाबो बुजिनांसिगौ जे दस्रा हारिफ्रा बांगालफ्रा जे जोंनि बर' हारिखौ नारसिननो नागिरगासिनो दं माने जोंनि बर' हारिखौ माने गस्ला लंपेन्टफोरबायदि खालामगासिनो दं बाहायगासिनो दङ ना बिसोरो आरो गाज्रियै बाहायगासिनो दं जोंनि बर' हारिखौ बर' हारिनि हिन्जावफोरखौ तो बिसिनि बांगाल हिन्जावफोरखौ जोंनि बर' हारिया माबाफोर खालामनाय नुदों नामा नोंथांमोना तो बिसिनि बर' हिन्जाव बांगाल हिन्जावफोरखौ माने माबाफोर जोंनि बर'आ लाना खारनाय मानाय न'खर सिलिंखार खालामनाय नुदों नामा बिसिनि बांगाल हौवाफ्रासो माने गथ' गथाय गोनांफ्रासो न'खर फेमिलि गोनांफ्रासो जोंनि बर' हिन्जावफोर फेमिलि गोनां मा गोनां बेफोरखौ बेफोरबायदि खालामो आरोना आरो जोंनि बर' हिन्जावफोरखौ थाखा देखायनानै बेफोरबायदि लब खालामनानै जे लाङो आरोना बिसोरो लांखारो मायो नै बेफोरबायदि आरोना जोंनि बर' हिन्जावफोरखौ लब खालामो आरोना जोंनि बर' हिन्जावफ्राबो थाखानि मानो एफा लब नङा दुखु नाङो आरोना लोगोफोर जोंनि बर'आ बड'लेण्ड गैजाया दिनैसिमबो मोजां जे जोंनि बर' हारिफ्रा मोजां जे अनसुंथाइ मोनाखै सरखारनिफ्राय तो बेफोरो जाबायबो थाखागोन तो बेनो आरोना बेलेग हारिफोरखौ मानो बेफोरबायदि नुवा जोंनि बर' हारिखौ बांसिन नुयो आरोना तो लोगोफोर दुखु मोनो आरोना बेफोरखौ सानोबाबो तो लोगोफोर नोंथांमोना मा सानदों तो कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंना मोनाखै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आं दायो जोंनि गय बागानावनो दङ जे भिडिअखौ आं बेयावनो खालामलाबायो आरोना तो अबावथो मोजां जायगा मोनो ना सानफ्रामबो भिडिअ खालामनो तो नोंथांमोना जे निउसफोरखौ मिथिबानो जाबाय आरोना जे आंनि बुंनायफोरखौ मोजाङै खोनासंबानो जाबाय लोगोफोर आरो आंनि बुंनाया माबाफोर मिस्टेक जायोबा नोंथांमोना आंखौ कारेक्सन खालामहरबानो जाबाय आरोना तो जों सावरायलायनांगौ नंगौना नङा लोगोफोर गावजों गाव लोगोफोरजों नंगौना नङा तो बेनो आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर बेनोसै भिडिअआ थेंक इउ नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय